ओरैनो मेट्रिक पास जानायनि मुङाव साहा लोंहोदों गामिनि जाहा इसोर बिसारिफोरखौ मिस्टि आरो दावदै जाहोदों आरोना ज'यै रंजा खुसियै माने मेट्रिक पास जानायनि मुङाव माने साहा लोंहोदों गामिनिफोरखौ गिर्जा बायखां हानानै बिथिं नेगासिनो नै मोनथ'वाखै नै बिथिं सफायथ'वाखै गासिबो नेगासिनो नै आयंमोनाबो नेगासिनो नै दैथुना नेगासिनो नै सोरनि साहा मोनलोंगोन सोरनि देलाय दादानि न' मेट्रिक पास जानायनि गासिबो नेगासिनो दङ नै साहा लोंनो थाखाय दावदै मिस्टि होगासिनो आयं नोंबो मोनलोंसिगोन ना दे एसे मोनजाबायनोसै नै दावदै मिस्टि जागासिनो नै मोनजाबाय नै बिसोरबो नै बिराद गोथाव जागासिनो नै लाजिबायसो नोंसोरो आयं मोनजाबायना आयं हायथ'वाखै आयंआ